बेलेके हामबाय सिनी मीडिया फ्रेम रखनो जतनो खुलुमखा तिनी सिंगरो इस्ट तेलेमारा डिविजनल कमिटी नि बिसिंगति खाइ तिनी सिंगरो काइसा प्रेस मीट मा आसोखा तिनरो प्रेस मीट आसोकमा जागो मानजाखा सिनी इस्ट तेलेमारा डिविजन नि असिस्टेंट सेक्रेटारी बरनगन कर्ममणि देबबर्मा yang tongu organizing secretary borongganang Chandramani Debborma teisini division ni Adam borongganang Satish Debborma tini singoro press meet ma khlaimani khamai thangnai 31 tarigo je Mongya kami RD block ni bisingo khobjak nonasora DC village ni je area go je panchayat dalam tangani bangai orka kisuta samung solejak samung solegei tongu जों खोनाखा प्राय 25 लक्षनि सामु होनै खोनागो ब्लकनि थ्रप थेके चले जाग आबो सामु इनके उ जरागो जे सामु चलै तमा जरागो किसु सरायरक थाङै आबो जे सामु चले मानो स्टप खालायदि होनै जे थाङै माना खायखा होनै जों खोनागो ते माना खालायमा जागो रां प्राय 2 लक्ष टाका रां मारनाय होनै जे दाबि खायखा बरक इनके दाबि खालायमानि बिसिंगो जों ते खानामखा जे JCB driver je Prosenjit Das no hungki tungki laikhafu mane tini bisingo ni rang royangke nini malphungno soksairnai nono yakung sbai toknai bonai toknai hujagai kirigai bo 31 tarik ni horo bo kifili phaimani bisingo lamango prai 200 foot ni je tolago boni malphung sohok lai bo klai thangkha klai thamani bisingo o jagon moni Langma arikha au bleke dukhoni byapar bleke khairma singsa o gothna bono tigi miya 1 tarik November 2021 11 Mothornai pur ni je ADC ni ngai je thangnai election batainai boron ganang em komal koloi o gothna no tigi sini Ipft no koksil sakha Ipft ro je Tipra mo thani mungnagai o rang sathaigo jorito tongo hni je bos hamani abo blaikene lasima singsa obo boni kok abo blaikene tama hunai saya hainmangai sing ono kok phirogo Ipft rok jokhonte 2018 go সরকার ফাইমানি পরে Ipft তেলেমারা ডিভিশনাল কমিটি তরফ থেকে একটা জাগনো কন্টেনারনো রাং সামানি করে কাইসা জাগনো জবরদস্তি খাইগে রাং দিनै সামাनि করে सुबु साया हाइसि सागानि बु सुजु रया चिनि अरो मिउट Ipft सरायरक दङ आबरनो बु जों सुजु रया सागानि बाङै आवाइखे एलकानि हामखायनि बाङै जों सामसले रय दङ जे कुनु साम उसाव खांथे जों आबनो थाङै जों जासायखायो जों खुसनागो आबो बाहाय बाहायखे उस्ताव हारगे जों जासायनागै जों सामसले रय दङ जों कुनु दिनो जों अमहाय एलकानि हामखायनि बाङै बादा सिसि जों खाया गाहायनि बाङै जे चिनि कमल कलय जे उकक सामनो बनि कक सामनि आबनो उद्र खाइ नागानि थु आबो बनि कक माहाय सामनि लेखिन साया गाहायनि बाङै जे कमल कलय जे अमहाय जे कक सामनि ओ जागो जों किसा चिनि Ipft तरफ थेके जों वान सगै मानागु जे ब किसु जुबक रकनो ब फायै माहाय बिसिं तैसु चक्रान्त खायै बा जे कुनु सामरगो रां सांगानि रक माहाय रक आबो इच्छा खायखांके ब निजे सबुद जरित तंमानो अमहायके जों वान सगु हाइनमांगि ब जरित तंमानि बाङैनो उ कक साखाना हनै जों वान सगु इनके ताबक जे नुनासरानि जे गतनांमानि ओ जागो बहायनो कमल कलय तंगै मानो बिसिंति खायगै जों खानाखा जे एसोसिएशन कमिटि खाजाक हनै जों खानागो उ एसोसिएशन कमिटि रक बरनो थाङै उ रांनो 2 लाख टाका रां मासा 2 लाख टाका रां दाबि खाय हनै जों खानागो गाबो तो जों स्राय जों कन्टेदारनि खक्तिबो जों खानाखा आबो तिप्रा मथारो फायगै रां सा फायगै बा ब्र आबो तो जों साया Ipft रक साया आबो तो डाइरेक्ट लिबाबेनि नि कन्टेदार बनो सागै दंखौ वानसानो तिप्रा मथानि किसु बरक फायगै आरो जों हुंकि दुंगि र फायगै रां सा फायगै बा पत्र पत्रिकाबो जों खानाखा नुखा आबो किसु नेता तिप्रा मथानि नेता लिडार रक दङ कासाय फाय दङ आबो तो बरक दे खाय आबो तो सायमाइया हाइफोनो जे ससियेल मिडिया गो जे किसु चैनल गो जों नुबानि के तिप्रा मथानि किसु नेता रनि बुनु कासाय फाय दङ बा जों न्यूज पेपर गो नुगै दङ आबो तो लोकरक जतन सायमान हाइसि गाहायनि बाङै अर जागो Ipft रक जे थाङै अर तिप्रा मथानि मंगनागै अर ताताल हाके सामानि के आबो बेलायखिनो सालिया हाइनबाङै दाइति ओ कक जे सामानो उद्र खाय नागानि उथुम हनै जों बरन गोनां कमल कलयनि थानिगो जों रिक्वेस्ट खाय गाहायनि बाङै तेकाइसा आं सागानि मुसुगु
जेराव जागो IPF रक तिप्रानि मथानि बुंनागै जे माहायगे सामखायो जे कक सामानि आबो जों लुकरक जतन साइमानो आबो बो बरक बो पार्टी बो बदल ताताल कबै जतन साइमानो जों ताबो प्राय जागो जों ससियेल मिडिया रावो जों नुबै दङ CPN रक बा तिप्रा मथानि मुंनागै सामखायो बा तिप्रा मथारक CPN बो मुंनागै सामखायो आबो तो IPF ति कक साइ हाइसि आबो बरनि बदलनि बिसिङाव जों खानाङै दङ जों थांनाय किसु दिनो बा किसु सालो जों खानाखा जे सिनि बरन गोनां EM चित्तरन्जन देबबर्मा बनिजेसो साइ दङ सिनि तिप्रा मथागो CPN रक कपलङै फाइ दङ आबो तिप्रानि मथानिबो मुंनागै सामंताङै दङ आबो जों तिप्रा मथारक जतनो सियान tonga नांनाय हुस tonga नांनाय नै आबो बनिजेसो साइ दङ आबो तो जों साइया IPF रक साइया गाहायनि बाङै जों आबो no जे बरनि कक जे सामानि आबो पुरापुरिनो ब्लेखिनो चालिया गाहायनि बाङै उ ककनो उइड्र खायो नागानि उंथु हुनै जों कमन कलेजनि थानिगो जों रिक्वेस्ट खायो गाहायनि बाङै ते गायसा आं सागानि मुसुगु जे थांनाय कयेक दिन बिसि सालो जे सिनि IPF तिनि ngै बरन गोनां बलराम देबबर्मा बनि नेतृत्वे कयेकजन जे आजक थाइया गारमानो तैगै जे सारा त्रिपुरागो ससियेल मिडियागो जे भाइरेल ngै तमानि ओ जागो जों खोनाखा बरन गोनां बलराम देबबर्मा बसागु जे 38टा डिविजन युथ IPF ति जों कम्युनिकेशन काहाम दङ बा जों बाय दङ हुनै जे सामानि आबो सिनि इस्ट तेलेमारा डिविजन तरफ থেকে जों सागानि मुसुगु युथ IPF ति फांथुं आतिसा फांथुं जों जे बदल काक थानिगो बा बदल स्नाम थानिगो आबो हाइजागा हुनखे सिनि इस्ट तेलेमारा डिविजन खरै जे ताबक पेरेंट्स पार्टी जे IPF ति ताबक जे त्रिपालेन नि बाङै जे ताबक कक सागै दङ बा सभा खालायै दङ जों आबो बायनो दंनाय जों जागो जों सिनि बरम गोनां बलराम देबबर्मा ब ताबक बदल कागै बा कताल बदल स्नामनाय बा आलका जागा थांनाय बा 29टा डिविजन सिनि लगे दङ जे कक सामानि सिनि इस्ट तेलेमारा डिविजन IPF ति तरफ থেকে जों आबो बरनि लगे गले जों खरै जों लगे गो जों एकजन फानो जों थांगिया युथ IPF ति थांगिया IPF ति थांगिया आदिसाबो थांगिया जतनो थांगिया जों जतनो एक दङ गाहायनि बाङै आबो जे दल काक लाइमानि स्नाम लाइमानि आबोनो हुनखे सिनि डिविजन तरफ থেকে जों आबोनो साजागिया गाहायनि बाङै आं जत त्रिपुरा हास्टेनि जत लुकरनि थानि आं कबुनारगो जों IPF ति रक सिनि नाहरमो जों त्रिपुरालेन जे माया साक जों सभा खायनि थांनाय सिनि तेलेमारा डिविजन जों लगे रगैनो थांनाय उसबागो गाहायनि बाङै जे अमहाय कागलाय फुगलाय अमहाय रां सामलाय थानिगो जेकुनु जागो सिनि IPF ति तेलेमारा डिविजन इस्ट तेलेमारा डिविजन रो आबोनि थानिगो खायानि जिनिसगो जों लगे रया आसुक साइनो कपायरखा जतनो हाम इस्ट तेलेमारा डिविजन IPF ति पार्टी ngै चिनि तिनि प्रेस मिट आसुक जाक चिनि इस्ट तेलेमारा डिविजन प्रेसिडेंट तैजतो त्रिपुरालेन नो सामung tangi tongnai त्रिपुरालेन चबानि सेंक्रा रत्न हामबाय दिनै किसिजा कक सानानै मचुंनाखै अबसे थांनाय किसु दिन सिगां नासरन गतना तयै गतना मन बेलेखिना हामलिया रां सानमानि बेलाय हामिया कारण 2018 नि सिमी सरकार परिवर्तननि परे IPF ति अनेक किसु जागाव डेभलप सामुंगो याप्रि सेवै सामुं तांगै दङ अजा केबं थानिगो मुंसाबो वानसुक जाकनाय किरै गै मिया 1 तारिख नुखा जिने एडिसे हापांनि EM बारंमोन कमल कलय नुनासर गतना 2 लाख रां सानतिनि IPF ति जरित तंगै मानो हनि जे कक सामानि लेखिनो लासिमि सिंसा कक खे अबसे जे रां सानजाकनाय व्यक्ति कन्ट्रेक्टर बनिजि सावै दंखा सरासरि सावै दंखा आन मोबाइल रेकर्डिंग बो दं सब ककसा अर्थ किछु ताइ परिवर्तन खालायजाकनाय बसासे करै अन बागै आं कबकनाय चिनि बरंमोन सार EM कमल कलयनो निनि अकक सामारकनो रसायनाके बेलेखना हामककनाय IPF ति तिप्रासाने हामक्राइन बागै सामुं तांनाय थियासा तांगै थांनाय तांगैबो थांनाय अन बागै आं जत त्रिपुरा हास्टेनि तिप्रासारकनो कबकको जों जतनो साइमान अब केबो साना नांगिया 2000 एडिसे हापं फाइमिनो कलगो त्रिपुरा गासै इतिहास आसुगै थांका अन बागै आं तै कक कबं साना थांग ओ इतिहास